हेलो एन्ड खुलुमबाय गासिनिसिम आरो नोंथांमोनखौ आंनि डिएन माइक्र' फकास इउटिउब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय आरो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। स' आसा खालामो नोंथांमोनाबो दुर्गा फुजाखौ गाहामैनो जागासिनो दङ। स' नैबे भिडिअखौ आं स्पेसियेलि जोङो माने मोनसे प्रग्रामाव थांनो नागिरदों आरो सिसुपानियाव। स' बेखायनो बे भिडिअखौ माने बानायनाय जादों आरो ब्लगखौ। माखासे दैदेनगिरि बिथांमोनबो दङ। स' जोङो जयैनो थांगोन सिसुपानिसिम। बेनि उनाव बेयाव मा मा हाबाफारि दं गैया बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। स' बेहाय माने दुर्गा फुजाजों लोब्बा लानानै आरो बेयाव माने मोनसे कालचार नाइट प्रग्राम लादोंनो। स' बेखौ बेखेवनाय हाबाफारि ना मा दङनो। भिडिअखौ लेट खालामालासिनो जागायनोसै आरो। जों गलाघाट डिस्ट्रिक्ट एबसुनि आफादगिरि बिथाङाबो दङ। जों जयैनो थांफागोन बिथांजों। बिथांनिफ्राय मिथिना लानोसै आरो मा प्रग्राम लादों। सारा एसे खोन्थाना होदो आंनि भिउवार्स बिथांमोननो। जों दा सिसुपानि ओनसोलाव थांनो नागिरदों। जिहेतु बाहाय 48थि माने सार्वजनिन दुर्गा फुजा फाथिदों सानखाथिनि फुजा कमिटिया। बाहाय आंखौ बेखेवगिरि हिसाबै हांख्रायदों बिथांमोना। दा बाहाय जों मोनसे टिम थांनो नागिरदों। नै 10 जनसो जोंनि नै रेंमा आनसलिकनि जोंना बिबानगिरि बिथांमोनाबो आंजों थांफानो बिथांमोना नागिरदों। लोगोसे डिस्ट्रिक्ट आबसुनिबो जोंनि गलाघाट जिल्ला डिस्ट्रिक्ट आबसुनिबो माखासे आंनि मावथिफोर दङ। बिथांमोनाबो आंजों थांफागोन आरो बे हाबाफारिखौ नायनो। बेनो आरो जों दा स' नोंथांमोना मिथिबाय। स' जोङो दङ माखासे जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफोर दङ आरो मावथि बिथांमोनबो दङ। जे गाहाय नेहाथारि बिथां दङ। लोगोसे गलाघाट डिस्ट्रिक्ट एबसुनि रांगिरि बिथांमोनाव थांगोन। स' नोंथांमोना एसे दिन्थिना होनोसै आं मोखांफोरखौ। दा नैबे जोंनि उरियामघाट रेंमा आनसलिक एबसुनि गाहाय नेहाथारि आरो नै बिथाङानो गलाघाट डिस्ट्रिक्ट एबसुनि रां लाग्रा फैसा लाग्रा। स' बेनो जोङो टिम मोनसे थांगोन आरो। स' बिनि उनाव बेयाव जोङो थांनानै मा प्रग्राम दं गैया बेखौ आं नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनो नाजागोन। स' दायो गारिया सफैबाय। ओमफ्राय जों थांबाय थानोसै। स' गाखोनोसै आरो जोङो। बेनिफ्राय न'खरसेनाव जों ओंखाम बायदिसिना जागोन आरो बिनि उनाव प्रग्रामाव थांगोन। स' गुबुन न'खरसेनाव सफैदों आरो बिसानि न'आव जोङो जानाय लोंनाय खालामगोन। ओमफ्राय बिनि उनाव हजोंहाय फुजाखौ देखायनोसै आरो। स' बेयाव दसे थाथ'नोसै। थाथ'दो दसे नोंथांमोनाबो जों ओंखाम जाखांगौमानि। स' दसे उनाव दिन्थिनोसै आङो।
गिबियाव आं जोबोद गोजोनदों जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा जोंहा दिनै मोसानायाव गेलेनायाव दामनाय देनायाव बे समाव सिनियर बिथांमोना थानायखाय जाय हक आं सानदों दुर्गायानो आंखौ देग्लाय बाहाय हांख्राय हरदों खोमा आं बेखौनो गावखौनो सानना लादों आरो जियानो जा जों बयबो मिथिगौ नैबे दुर्गा फुजाया जोंनि भारतनि मोनसे जोबोद मा होनो गिदिर मोनसे फोरबो जोंनि भारताव गोबां जायगायावनो बे दुर्गा फुजाखौ फालियो जोंनि आसामावबो गोबां जायगायावनो फालियो नैबे गलाघाट जिल्लायावबो फालियो जोंनि जायगायाव खना खनला सब जायगायावनो जों दुर्गा फुजाखौ फालियो मोनसे गिदिर फेस्टिभेल जोंनि भारतनि दा बे दुर्गा फुजायाव जों गोबां मानसियानो बाहागो लायो गासैबो धोरोमनि मानसिफोरानो बे दुर्गा फुजायाव बाहागो लायो जों जिखुनु धोरोमनि मानसियानो जायाथों मानो जों बाहाय बाहागो लाफैयो गावबागाव धोरोमा गावबागाव जायगायाव थायो खिन्थु जों बे दुर्गा फुजानि समाव गावनि धोरोमखौ दोनथ'नानैब्लाबो जों बे दुर्गा फुजायाव बयबो जयैनो बाहागो लालाय लायो बे मोनसे जोबोद मोजां जोंनि थाखाय बे दुर्गा फुजाया जियानो जा बे दुर्गा फुजाखौ गिबि जों मिथिनाय मथे वेस्ट बेंगलाव फार्स्ट फाथिजेनदोंमोन वेस्ट बेंगलनि जगिदारफोरा 1500 मायथाइयाव जितु 15 शतिका बे समाव बे दुर्गा फुजाखौ बिथांमोना फाथिजेनदोंमोन वेस्ट बेंगलाव दाबो वेस्ट बेंगलाव जोबोद गाजा गोमजायै बे माबाखौ फाथियो बे दुर्गा फुजाखौ ब्रिटिशनि दिननि आवगायनिफ्रायनो फाथिबाय बे समाव बे दुर्गा फुजाया दिल्लीयाव थांफादोंमोन दिल्लीयाव फाथिजेनदों फार्स्ट टाइम 1910 मायथाइयाव फार्स्ट टाइम दिल्लीयाव बेयाव फाथिदों बे दिल्लीनिफ्रायनो गोबां जायगायाव भारतनि आरो भारतनि बाहेरावबो दुर्गा फुजाफोरखौ फाथिनो हमो दा नेपाल जोंनि बांलादेश भुटान बेफोर हादराव दुर्गा फुजाखौ गोबां फाथियो जोंनि भारतावल' नङा बुहुमनि गुबुन जायगाफोरावबो नैबे दुर्गा फुजाखौ फालिनाय जायो आरो दा जियानो जायाथों मानो आं गावखौनो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आंखौ बेखेवगिरि महरै हांख्रायनायखाय आं बेनिखायनो जोंनि गलाघाट जिल्ला एबसुनि जानानै नैबे कमिटिखौ जोबोद रोजा साबायखर जासिबाय आरो इयुनाव